दिनै UPPLनि 8थि गायसननाय सानजों लोब्बा लानानै बिजनियाव मोनसे गिदिर जोंनि UPPLनि जथुम्मा खुंनाय जायो आरो बे जथुम्मायाव रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो थांनाय 2.5 बोसोराव UPPL हान्जानिफ्राय जिखिनि जौगानाय आरो बायदिसिना खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनाय लादों आरो UPPLनि जि मिशन आरो भिजन जे बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनाय जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बे गासैबो बिथिङाव रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय लानानै लोब लोब दिनै बाहागो लाफैदों। जोंबो UPPL हान्जानिफ्राय रायजो राजाफोरनि खाथियाव जोंनि खोथाखौ रोखायै जोङो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा जेरै UPPLखौ अनसायदों फोथायदों UPPLआबो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि गासैबो सोरगिदिं जौगानायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। आइजो माहारियानो जोंनि समाजनि जौगानायनि गुबै माने बेकबन बिनिखायनो आइजो माहारिया आथिखालाव जेरावबो बाहागो लायो आरो जोंनि बेवहायबो गोबां आइजो माहारियानो बाहागो लादों। न'खर सामलायनायनिफ्राय गासैबो बिथिङावनो आइजो माहारिया दिनै आवगायगासिनो दङ। बियो जोबोद मोजां लक्षण मानोना जि माहारियाव आइजोफ्रा आवगायलाङो बे माहारियासो जौगालांनो हायो। दा नंखायनो जोंनि ओनसोलावबो आइजो माहारिया दिनै लासै लासैनो दावगालांगासिनो दङ आरो जों UPPL हान्जानिफ्राय जोंनि आइजोफोरखौ जौगाहोनायनि थाखाय आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों हाबाफारि लागोन। बेबायदिया जागोन मानोना फिल्डआ जोबोद फिसा। दा बेवहाय जोङो प्राय 15,000ल' मानसि सोनो हायो, नाथाय बेवहाय 20-25 हाजार जेला मानसि फैगोन बेयाव उसुबिदा जायो। ओंखायनो जाय बिथांमोना मैया नुनो मोनाखै आरोबाव गासै 9टा गेम जागोन। दा बेवहाय जायखिजाया गेमावनो बिथांमोना हाबनानै नायनो हागोन। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।